Dia lagi kesat-kesat. Aku orang sawo kali nak gede. Murah. Impun. Anda tata. Anda tata. Zaran aja sini mama sih. Ayo di mana? Beri bawa. Dang nih beri bawa. Zaran deh pak. Maba gangjima rokok mau temen-temen bawa nih bah. Nei लोगोफोर माइनि एम्फौ नायनो फैदों माइ जानायखौ आरोना नै जोंहानि माइया हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय लोगोफोर जों दायो माइ नायनो फैदों आरोना माइ माने माइयाव माइ एम्फौ जानायखौ नायनो फैदों एम्फौआ माइखौ जादों आरोना अख्लायदो जायोबो खोमा मिथिया आरोना अख्लायो ओमफ्राय बिदांखौ ओमफ्राय बिलाइखौबो जायो ओमफ्राय दायोथ' दावराव जागासिनो आरोना एम्फौनि जेरावबो सोर सोरनाव जादो प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आरोना अबे अबे जायगाथिं जादो दा जोंहानावबो जादो नै माइ एम्फौनि थाखायनो माने हानायफोरा थाम थुम हासावदो आरोना मोनद्रायाबाबो हानो गोनां जादों गोथांबाबो ओइथिबो हाजोब्बाय दा जोंहानिया नैखिनिया दङ आरोना नैखिनिया एम्फौ जाजोबदो सेस एम्फौ गोजा आरोना माइयानो माबायदि जाखो आरोना नै सेस बोरैबा अबस्था गैला ओमफ्राय हानायालागै आरो बेसे जाबावगोन ना दिनैथ' हानाय जानाय नंला खोमा जानाबो हानो खिथादोंमोन आरोना ओमफ्राय खमाय मोनाखै हाग्राफोरखौनो माबा मोना आरोना थोलाय लाङाखै फागो मोनाखै गाबोनफोरसो हासिगोन खोमा इथिबो हाजोब्बाय थाम थुम हादो मा गिलु बालु एम्फौ सोमजिलायखो ना खेबसेबो मामोन लायो गुमा फैनाया माइ जाग्रा दायो आरो एम्फौ जालायबाय गोसोम एम्फौ आरोना अख्लायनानै नै बोरै जाजोबदों माइ माखा नायदो आरोना लोगोफोर नोंथांमोना एम्फौखौ देखायनोसै एसे जाजोबदों मार गिलु बालु एम्फौ आरोना देग्लायबा मा एम्फौ सोमजिलायखो इथिबो हाखांबाय मालाय एम्फौनि थाखायनो थाम थुम हादो आरोना इथिबो हाखांबाय ओमफ्राय जोंहानिया दायो गेजेराव जाना दं जानाबा हानांगौ हानो भागोखौनो मोनाखै गाबोनफोरसो हासिगोन आरो माबादोसो नागोन ट्रेक्टरदोसो आं एम्फौखौ मासे हमना खिनि एम्फौ माइ फिथाइखौ बोरै अख्लायदो नै लोगोफोर माबायदि जादो आरोना एम्फौआ गोसोम गोसोम एम्फौआबो नै एम्फौ नायनो फैदो एम्फौ नै माबायदि जायो एम्फौआ नै फिसासैथ' फिसा जागिबाय नै एम्फौ जानोबा एम्फौ माबा मबाइलावलाय माथो नुवाखैनो एम्फौखौनो नै एम्फौआ गोसोम गोसोम खम जायो एम्फौ गोजा फिसा जागिलायबाय गेदेर दङ मैया माबादोंमोन आं गोसोम गोसोम इनि खि गोजा खोमा नैफोरो इयानि जानायनि खि इ गोसोम गोसोमा नै माइ फिथाइफोरखौ बोरै अख्लायदो नों जायाबो खोमा माबा अख्लायल' साला बोरो जिगाब लायनायालाय मैयासो नुसिदोंमोन आं एम्फौ होनलाय मोनाबाबो हानांगौ जादोंना एम्फौनि थाखायनो मानसिफोरा दायोथ' एसे मोनबाय मोनसाबबाय हाजासिगोन ओमफ्राय नै अबस्थायानो गैला माइयानो बोरै जाजोबदों गेजेराव खामसाबजोबनाय एम्फौआ जाखुर नाङा
नुवा ना नुस्लाबलाय लाङा इनि मासेखौ सेस थंख ये राहा ओइ थाबोबाय सिरिलांबाय नै नै सिङाव सिरिबाय आखाइदोबो हमनो गियो बाला आखाइदोबो हमनो गियोलै हमफेरा नालाय गिलुलु मोनो हमफेरा नालाय जोनाया जोनाय नङा खोमा आरो सुमु गैयाना थेवबो आं गियोलै लाथा एम्फौफोरखौबो दांनो गियो मानिया बोरो होरो लावदुम होरो बोरो ओमफ्राय बोरो इयाव दोननाया मानिया अबाव गारख' नै मासेया एवना जागोन दे जोंहा लावदुम दै इखो एम्फौखो आरो मासेया सालायाव मा लाबाय थागोन इयो ओं हायो दांनाङालै लावदुम माबा गारनासो दा जमायदो आङो माबा होरो लावदुम इयाव दोन बेलथायनाङा आयौ बेसे गिदिर गिदिर थायो इनसाय इ फिसाब्रा जानोबा र' आं लायबावगोन दै खारनो ला दै दांनाङा दांनाङा मानो लखबदो लखबनाङा ओइ नै गुदियाव दं मार नै इ थैनायसो खोमा गुस्लायो खोमा इयो गुस्लायनायसो इयो Urun malay. Nungi sandar da. Andat. Murah. Ibuun. Andat tata. Andat tata. Jangan aja sini mama sih. Sa. Malah gila. Beri bapak nih. Dang nih beri bapak nih. Jangan lagi pada. No. Habla tapi lagi sudah. Stop sini mana lagi dah. Sana lepa. Yoga sih sih ya nara naik ribu enggak. Hama phơi em phum đi phơi Thằng đi thâu dengan kau thang deh. Mantap yang dengannya. Mantap yang dengannya. Dengannya mantap yang ni. Gelisik. Ayo. Kita kau. Tuh ini burger lagi kemana bala? Kira. Mai zagra empu warga. Mai mungkin kita sih, uplay bawa narahan ya lagi.
माबायदि गिलु-बालु एम्फौ जाबाय थाग्रा जाखो ओमफ्राय बोरो दहायनिया दहायनि एम्फौआ सेस खालामजोब्बाय गैला सं खारजोब्बाय एम्फौ माखा खारजोब्बाय नै मा जाखो लावखौ दानसुबाय তাতো দেখাইছো কিৰাটো কি কয় তো কিৰা না কেনেকুৱা খাইছে না ধানটোৱে অৱস্থা নাই আজিকালি এবাৰ বছৰত কি পোকা ওলাইছে যোৱা বছৰত কিবা ওলাইছিল না আৰু বুজা কাটা জমা দিলে না আৰু বেছি থাকে এই যে বিচাইছে বিধা বেছি বাস্তা জমা থোৱাটো আৰু বেছি আৰু পোকাটো থাকে না বোজাটো থাকে না বোজা থাকিলে আৰু সব হলা পোকাৰে আলু খায় সেই পোকা আলু এই লাও কিবা পাদত থকাটোৱে এইটোৱে না এই আলু খায় আলু খাৱাবিলাক এইটোৱে পোকাটো এবাৰ বা কিয় ধানত আহিছে এবাৰ বছৰত বা ইয়াৰ পৰা আৰু আলু ই মাটিতো থাকি যাব না আৰু কিছুমান বেছি হ'ব কিজান পোকাটো এইবাৰ ইয়াতে নাই নেকি পোকা আছে না gà gần xe rồi mà thế là để cô tôi có ai ốm mà xe là gà đi thế luôn tata cô sẽ lại được đời xe cái ra đời cô tôi ai nhưng mà ai lấy cô tôi mai hai bữa nào lấy Silakan ya. Silakan.